दहाय आफा बोराइ बाथौ दिनै जोङो बेयाव मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियानो जादों जोंनि पानेरि बियाब बाथौ गौथुमजों बानजाय जानो थांगासिनो दङ। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरसालिया जुथुमा लोगोसे जोंनि पानेरि बियाब बाथौ गौथुमनि 15थि बोसोरारि जुथुमा बिनि सायाव जों सांग्रांथि लाबोनानै मोनसे जोंनि मेल लानाय जादों। आरो लोगोसेनो जोङो जोंनि पानेरि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय मोनसे हाबाफारि लाबावदों। बेनो जाहैबाय जोंनि समाज, जोंनि बाथौआरि गामिनि समाजाव दा माबादिहै दावगादों बा माबादिहै दावगानो नांगौमोन, जोंनि बाथौआरि समाजा बोरैहा फोसाबजादों एबा फोसाबजायाखै, बेफोरखौ लानानै जोंहा गोथौयै जों सावरायनो गोनां जानानै दं। आरो जोङो गामि गामि दावबायगोन। बे मावथांखिखौ लानानै जोंहा मोनसे 2 बोसोरारि बिथांखि लादों जों 2025 मायथाइनिफ्राय 2027 मायथाइसिम। बेयाव जों गामि फोसाबनाय, गामि दावबायनाय हाबाफारि लानानै नैबे माबाखौ जों दिनै लानाय जादों। बेयाव सावरायनो गोनां एबा गामि आफादनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ फोरोंथाइ होनो जों सानदों। बे आयदाफोरानो जादों, फोरोंथाइ होनायनि आयदाफोरानो जादों जोंहा सिजौआरि गियान फोरोंथाइ होनाय, आरो बेनिफ्राय जोंहा राङारिनि सायाव सांग्रांथि, जोंनि समाज बेबस्था, समाजफ्रा दासिमबो गुलाय गुजाय जानानै दङ जोंनि बाथौआरि समाजाव। आरो बिदिनो जोंहा हाबा हारिमु, गोबां सुबुंफ्रानो खामानि मावनो गारलांदोंसै। बे हाबा हारिमुखौ जाहाथे जों लाबोफिननो हायो, बिनि सायावबो जों सांग्रांथि लाबोनो थाखाय जों बे गामि दावबायनाय हाबाफारिखौ लादों। आरो लोगोसे जोंहा आखल आखु दानाय, आरो जोंनि समाजाव गोबां समाज बेरेखा खामानिफोर सोलिनो हमदों दा। एन्टि ससियेल एक्टिभिटिस, बेफोरखौ जाहाथे होबथानो हायो नामा, फोसाबनो हायो नामा, बेफोरनि सायावबो जोंहा गोबां सावरायनो गोनां आरो सांग्रांथि लाबोनो गोनां दङ। दा बेफोरबादि माखासे गोबां गोनां आयदाफारिखौ लानानैनो दिनै जोङो नैबे नामाखौ जोंनि समाज दावबायनाय हाबाफारिखौ जों लन्च खालामदों दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजोंनो। बानजाय आफादखौ जों पुर्नांग दालाय आफादखौ दाफुंनायजों लोगोसे बेफोरबायदि हाबाफारिखौ लानानै जों खालामनाय जादों आरो। बे जानो गोनां बोसोरसालिया जुथुमाया जोंहा जानुवारि दाननि जोबनायथिंजाय जाहैनो हागौ। जों डेटखौ दिनैसिमबो थि खालामनाय जायाखै। आरो बे हाबाफारिया जोंहा सानथामनि हाबाफारि लानानै जायो। बेयावहा जिल्लानिया साननैनि जागोन आरो जोंनि बियाबनि सानसे, बेजों सानथाम जाहैयो आरो। जोङो साखाफारा जानो थांगासिनो दङ। दिनै जोङो साखाफारा जाजोबाखै। साखाफारा खालामनो थाखाय जों नाजागासिनो दं। रायजो राजाफोरनि सायावबो जोङो सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनैनि नैबे हाबाफारिखौ लाफादेरनाय जादों आरो जों बे सा गेजेर कुसियाव साब कमिटिफोरखौ दानाय जागोन। आरो फ्राय गामिनिफ्राय सफैदों। बिथांमोना सफैबाय, जों दा दानो लाहार फाहार खालामदों। आरो बे 35थि जिथु उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि जिथु बोसोरसालिया जिथु आफाद, बेखौ एकदम जाफुंहोथारगोन। आरो रायजोफोरा गोसो गुदुङैनो सफैदों आरो बयबो मदद होदों आरो जाफुंथारगोन मोजाङै। 100%। दालाय आफादफोरा फुरा सांग्रांखा आरो जाफुंगोन। दा बेफोरखौथ' दा खालामाखै। बेखौ बै जिल्ला आफादजों सावरायलायनानै आरो बोथोरफोरखौ नायनानै जों बेखौ उनाव थि खालामगोन। जों बानजाय आफाद जानानै जोंनि बाथौ हारिनि, जोंनि जे बाथौआ बै गोदोनि जि लेभेलाव दङमोन, फैयै फैयै जों दा बहुद जौगा लेभेलाव सफैदों। आरो जोंनि
बे बाथौआरिनि सुबुंफोरा जे डिसिप्लिन मेनटेन खालामो बा जों जि कालचार धोरोमनि लोगोसे कालचारखौबो दिन्थिदों आरो जों जे सिगांनि स्टेजाव गैला जों जे बहुद गोजौआव सफैदों बेफोर आखुखौ जों बेरखांहोनो नाजागोन।